बे ड्रेसजों आं दायो फट' लानानै हेगारनाय जि फेसबुकआव हगारनायमोन बेफोरखौनो कमेन्ट नायबाय थादों आङो कमेन्ट नायबाय थादों आरो लाइक्सफोरखौ नायबाय थादों बेसे फैदों थ' जायफ्रा लाइक्स आरो कमेन्ट खालामबाय थ' बिथांमोनखौ गोसोनिफ्राय थेंक इउ स' माच जोङो दायो संगम तेरा जोङो दायो जायगा बेरायनो थांनि Okay, let's start our journey. Come on, come on. Ga Malik, orang gerak. Kalau bung, deh. Lagu. Jeng kayu kami ni frame kerbai. Ese Mona Centerau Daugalang Deni. Mona Centerau Daugalang Deni. Okay, let's go. Selama sofaibai जोङो फैयै सहैसिगोनानो बारा गोजान गैला. Stay tuned, guys. So finally we are going to reach. This is our local tea garden. Dari mana jo? Ang bigi kerengan ah. Ningnya semua tuh ada beli, delay konten. Nama sekali. Delay. Oh dia. Wow. Nang deng. Oh. Nang lagi di bawah, betul banget. Studio saya ada na. Studio saya apa? Goजौ गाहाय जायगा उफाय गैया ओंखारलाय गाखोलाय मा जाबावगोन मोनथिस'ला सौदोंब्लाबो पात्ताखौ मोननाय नङा बियो नै माबोरै नायगौमोन बायदि मबाइलखौनो सौदोंब्लाबो पात्ताखौ मोननाय नङा इमान गनांगौ मा जाबावगोन Dhekiajuli Road. Makanan terus. Sejak lagi di sini. Dania jeung Mona Center awgaigasnya. Wow, what a busy day. बाथ्रा मोनसे दं गिगौमानि गगौ बाट जों गियासै जों सफैबाय मना सेन्टार दखानि जानो समायथारदोंलै आदा गोदोंगौ बेदर लादोंमोन नै इसोरबो बिराद डेन्जार नै हाथायखौ नाय मासिनिखौ ओरैबायदि गाजानाय आय' नालाय nih bener dana itu dong nih oma bedor tangra itu warna kalang jaga sih riksa urwaman ya lihat ikuna zakayu betul lah baik bukannya fungsinya jeng betul lah baik Mona Center hatai Oke, finally जों बेदर बायखांबाय मना सेन्टाराव दानिया जों न' फारसे आवगायलांदोनि
Cos langsै दिनै मैया पास्ता लांनाया मोनजायाखैना दा बेखौ लांनोसै पास्ता बानायनोसै जानोसै या बाटासियाव फैनानै टम चस लाबाय सया चस लाबाय जों दा बेखौ न'आव थांनानै पास्ता बानायना जाहैगोन जाग्राफोरा नैलाय इसोर सानैयानो Thank you. Jangan. Deh. Zabai जोंनि बाटासिनि नुथाय Dhekiajuli गासिबो बन्द आं बुजाफेराखै बुजानायालाय बन्द'आव बुजायाखै बेनिखाय एसे तेल बारा जादों बाटासिनि जोंनि बाटासिनि सफिस ओरैनो नायथावा जाहांदोंसै सेन्टारफ्रा बन्द'जोंनो मेंदों आंबो बहुद मेंबाय सानसे सालायहोनानै दायो गामियाव हाब्बाय नै जों बेखौनो लाबोदोंमोन ना नुदों दा दहाय बायनायाव दानिया बेथ' दिनै ब्लगिंआव स्नेपशट लानाय आरो मोनसे बेखौनो बेसे लाइक मोनदों नायगासिनो बिथाङा